সমষ্টি বিশেষে নামসমূহ ঘোষণা কৰা হৈছে আৰু তালিকাত কাৰ কাৰ নাম সোমাইছে। Good morning to all everyone. Welcome back again. रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जालायबाय। गोबां दिन जाबायमोन आङो बेबायदि भिडिअसखौ लाबोयैया साननै सानथामसोआनो जाबायमोन। फिन दिनै लानानै फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा गोसो बा इन्टारेस्ट मोजां मोनो नायलांनो हागोन। तो बिदिब्ला लोगोफोर जागायलांदिनि आरो भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै ना। तो बिदिब्ला जागायलांदिनि जोङो बयबो मिथिनो मोनखादों गोबां दिननिफ्रायनो नेनानै माने बानाय मोनलायलांबाय ना। जोंहा दा MMUA लिस्टआ ओंखारनानै फैबाय अलरेडि मैया दाख्लैनिफ्रायनो दामगासिनो दङ। तो आङो भिडिअखौ लाबोआखैमोन आं एसे लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। तो जोङो बयबो मिथिखाजोब्बाय आरो बेबायदिनो लिस्टफोराबो ओंखारजोबखाबाय। तो चेक खालामजोबखाबाय जानांगौ ना। MMUA वेबसाइटआव हाबनानै जोङो गुगोलाव सार्च खालामबानो अलरेडि फैखायो। तो जोङो बेवहाय बेबायदि लिस्टफोर जोङो मोननो हायो ना। तो जोंहा जितुनिखि उद्यमिता आसनि तो गोबांथार एसएचसिनि आइजोफोराहाय नेनानै दङमोन। दा जायफोरना बेबायदिनो नामफोरा फैबाय मोनसिगोन जोङो दानजानायबो नुनो मोनदों दै गोबांथार दानजानाय नुनो मोनदों। बेबायदिनो जोङो डिस्ट्रिक्टफोरनि नामफोरखौहाय अलरेडि ओंखारजोबनाय जोङो नुनो मोनखाबाय ना। बेबायदिनो थाबैनो मोनसिगोन आरो 1 एप्रिलावनो मोनगोन होननानै जोङो घोषणा खालामनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। तो बारा दिन गैला आरो 1 एप्रिल आरो बेसेबांथो दिन दंबावो ना। तो मोननो थांगासिनो दङ। तो जायफोरा एलिजिबल मोनसिगोन आरो मोननैफोराथ' आरो मोननाय नंला दानजासिगोन माथो खालामबावनो दानजानायफोरा ना उफायथ' गैया बेखौहाय आरो। तो आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै एसे क्लिप्सखौ होनानै होगोन। आवगोलावबो बेबायदिनो गोबांथार भिडिअसफोर लाबोखादोंमोन ना। तो नोंथांमोनाहाय मोननो हासिगोन आरो ना रांफोरखौ नेनानै थादो जायफोरा एलिजिबल। बिदिब्ला आङो बारा गोलाव खालामा एसे क्लिप्सखौ होनानै होलांदिनि। 10,000 मोननायनि उनावथ' आरो मोजाङै जुदि बाहायोब्ला ना बिनि उनाव जोङो 25 आरो बेबायदिनो 25,000नि उनावबो आरोबाव बेबायदि मोनलांबाय थानो हाबावगोन ना। मोजां खामानियाव जुदि बाहायनानै जोङो डेभेलप जानो हायोब्ला। तो फैसाया खालि माने मिसइउज जानो नाङा आरोना। तो बिदिब्ला रायजोफोर आङो बारा गोलाव खालामला एसे माने क्लिप्सखौ आङो दामनानै होलांदिनि। तो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों बाय। সমষ্টি বিশেষে নামসমূহ ঘোষণা কৰা হৈছে আৰু তালিকাত কাৰ কাৰ নাম সোমাইছে সেই সন্দৰ্ভত বিস্তৃত খবৰ জনাবৰ বাবে ঘৰতে বহি আপুনি কিদৰে আবেদন কৰিব পাৰিব সেই সন্দৰ্ভত বিস্তৃত খবৰ জনাবৰ বাবে এই মুহূৰ্তত মই কম্পিউটাৰত সেই সমগ্ৰ প্ৰক্ৰিয়াটো দেখুৱাম টাইমিটৰ দৰ্শকসকলক। প্ৰথমে আপুনি ইণ্টাৰনেট যদিহে ব্যৱহাৰ কৰে ইণ্টাৰনেটৰ মোবাইল যদিহে ব্যৱহাৰ কৰে ইণ্টাৰনেট সম্বলিত তেনেহ'লে অথবা কম্পিউটাৰ যদিহে ব্যৱহাৰ কৰে কিদৰে ঘৰতে বহি আপোনাৰ নাম সন্নিৱিষ্ট হৈছে নে নাই সেই সন্দৰ্ভত জানিব পাৰিব। সকলো বিস্তৃত বিৱৰণ এই মুহূৰ্তত মই পোনপটীয়া সম্প্ৰচাৰৰ মাজতে দেখুৱাবলৈ চেষ্টা কৰিম। প্ৰথমে আপুনি গুগললৈ যাওক তাত আপুনি টাইপ কৰক MMUA অৰ্থাৎ মুখ্যমন্ত্ৰী মহিলা উদ্যমিতা আঁচনি। ইয়াত ক্লিক কৰাৰ পাছতে এখন বিশেষ তালিকা আপোনাৰ সন্মুখত ওলাই পৰিব য'ত জিলা বিশেষে সমষ্টি বিশেষে এতিয়া দেখিবলৈ পোৱা গৈছে এনেধৰণৰ কেতবোৰ কথা ওলাই পৰা পৰিলক্ষিত হৈছে য'ত বজালী জিলাৰ বাবে কেতবোৰ কথা ইয়াত উল্লেখ কৰা হৈছে। বজালী জিলাত দেখিবলৈ পোৱা গৈছিল 46,042খন ফৰ্ম কালেক্ট কৰা হৈছিল আৰু ইয়াৰে ভিতৰত 41,456খন ফৰ্ম এপ্ৰুভ হৈছে। অৰ্থাৎ বজালী জিলাৰ এই সকল মহিলাই 41,456গৰাকী মহিলাই এই ধন লাভ কৰিব আৰু তাৰ পৰিৱৰ্তে 4,586গৰাকী ৰিজেক্ট কৰা হৈছে এই ফৰ্ম ৰিজেক্ট কৰা হৈছে।